नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनोबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय दासो जागायबाय आरोना एखे सोलाबथारासै हौनै फिसाजो फैगुलायबाय आरो ओमफ्राय दाबो देलायनानै रेडिसो आरोना एखे 3:15 गारि फैगोननो आरो जोंना वेलफेयार जानो नागिरलायबाय दिनै फुंनिफ्रायनो मावबाय दांबाय संबाय जाबाय बोरायाबो थांफिनबाय 3 जानोसै आरोना फैगौ फिसाजोआबो हनै ओमफ्राय दायो लोगोफोर देलायखांबाय माखांबाय नङा होमबा गथ'खौबो उन्दैखौ रेडि खालामबाय फिसाजोखौ बेयावनो गालांगोन जेनेबा हौवाफोरखौबो हगारानो आरो ओमफ्राय दा बिफाया उन्दैखौ गाव लांफैगोन आरो ओमफ्राय लोगोफोर जोंहा दिनै जोंनि ओंख्रिया मामोन दालियानो सामफ्रामबो जाखायो ओमफ्राय मा लगायनाय फुङाव संबाय भिन्दि मटर ओमफ्राय मामिनो टिफिनाव हरबाय आरो ओमफ्राय आं दहाय संबाय आलु मटर मा होनो गाजर लगायनानै फाजा संनायानो संनाय जानायानो जानाय आरोना बेसेबा गोबावनि उनावसो वेलफेयार जाफिनलायनोसै आरो जों दाख्लै न'आव थांबा जादोंमोन खेबसे 5 तारिख ना मायाव जादोंमोन आरो ओमफ्राय दिनै जानोसै आरो दिनै गथ'आ दहाय सुनिबार साननानै हाउस ड्रेससो गानलांदोंमोन मेंथाराखै हा मेङाखै फैदो माम्बार जादो लोंदो बिमाया वेलफेयार दिनै इउनिटआव बाबामोननि इउनिटआव ओमफ्राय लोगोफोर नै आरो जोंनि खोरखिया मोजां देखेबाय आरो आं एबार सिगां ओरै आराम ओरै खेवग्रा जाबाय नारग्रा जाबाय आरोना नै बे मोनसे ओमफ्राय बे मोनसे आरोना बेयो नेट नै बेयो उन्दुनो मोनला आरो थ' देलायनोसै बेखौबो गोजौनि लंपेन्टखौल' सोलायगोन बोरो फांनो दे आखाइया खेबगोन दै नाख्रेबजागोन फांलायदोबा बेखौनो दे फां फांदो दे नारथार बेबो रोंहांलायबाय माथो दे जाबाय दे फांदो दे थाम्फै फैयो देबो गथ'आबो हालायो दे बयखौनो फां नेटखौनो फांदे दे भेरि गुड नारहरथारदो बास जाबाय दे जाबाय दे जाहोखाबाय नै आपेल थाइसे दाहाय डिस्टार्ब खालामनाङा दै जाहोनानै लांखायो आरोना आङो नङाबा जानो मानो माबा माबि बिबाय थायोना लोगोफोर बिसोरो गुसुथार जाबाय आरोना टाइमाबो ओमफ्राय नै लोगोफोर जों बासजों फैदोंमोन आरोना बिदिनो जिरायनानै दं मेडामफोरा माखासे फैबाय माखासे फैयाखैमोन ओमफ्रायलाय आरोलाय माथो ओरैनो थास्लाय स्लाय बे भिडिअखौनो बानायबाय बिमा फिसा ओमफ्राय जोंहाबो बिदि सियार गोजाहां एसे सिबुहां जिरायग्रा माबायाव जिरायनो मोनबाय नालाय दाना थ' बिदियाव जिरायबाय आरो नैबे ससेया आलादा बे जेसिअफोरनि सियार एसे गोजा नुनाया ओमफ्राय नैबे सिगांनि बे लाइनसेया अफिसारफोरनि हिन्जावफोरनि ओमफ्राय जाय आलासि फैगोन बेफोरनि आरोना ओमफ्राय ओरै रायजो राजाफोरनि बयनिबो जाबोबाय आरो थ' जोंनि न' खाथि खालानिया थाङाखैमोन रावबो लोगोफोर इसोरबो नंगौ होमबाबो बिसोर स्कुटिजोंसो थांदोंमोन इसोरो मेदामोन आरोना बै सिगांनिया ओमफ्राय नै आंनि फिसालाया उन्दुनो ओंखारनानै लोगोफोर बेसेरा बिसिना नागिरबाय उन्दुनोसै होनबाय नै ओमफ्राय आं बामनानै जोबजासिम उन्दुखाबाय आरोना बियो
बिदिनो मा बेमार हिन्जावफोरनाव मा बेमार जायो मा बेमार जाया बिदिनो लेक्सार आरि होदोंमोन आरोना माबोरै थानांगौ माबोरै जानांगौ बेफोरबायदि बुजायदों आरो थ' ओमफ्राय नै जोबखां माखां मेल मिटिङा जोबखांनानै जालुग्रा लोंलुग्रा मोनजायो नालाय बेयाव जानो थांदोंमोन आरोना ओमफ्राय जानायाथ' गोगोममोन जाखां लोंखां नै गाव गाबागाव दसे रायलायलायबाय आरोना ओमफ्राय आंहाथ' रावबो गैया नालाय ओमफ्राय बिदिनो हारसिंनो ओमफ्राय जाखां लोंखां नै लोगोफोर बासाव गाखोनोसै होननानै फैबाय आरोना बासजोंनो फैखादोंमोन नालाय बोरायनो फन हरासै बयबो फैगौ माखासेया गाखोहैखांजोब्बाय मालाय सिट मोननाय नङा होननानै आंबो एसे थाबैनो फैबाय आरोना माखासेफ्रा फैगौ लारि लुरि दहाय थांनायावबो माने लास्टाव मोन्दोंमोन नालाय सिटखौनो बेखायनो फैबाय आरोना माने बासखौनो गाखोनो मोना लोगोफोर गारिखौनो गाखोनो मोना आरोना दाख्लै न'आव थांबा ससे एयारपर्टनिफ्राय बरमासिम बास गाखोनो मोन्दोंमोन बेनोल' ओमफ्राय बेखायनो आङो गथ'आबो बास होनबाय थायो नालाय बेखायनो बासजोंनो फैबाय आरोना बोरायाबो फन हरदोंमोन खिथु फैगौ टेलिफन थाबायबोबाय दे बाजै गथ'आ उन्दुदोंसो ने बेयाव दोननानै थांबाय आरो जोंखौ बे ससेयाव ओरैजाय गिदिंनो खस्थ' जायोना खेंख्रा मेंख्रायनो बेखायनो बेयाव दोननानै थांबाय आरो जोंखौ ने बाबाया फैगौलै दिनैसो बानायफिनबाय आरो आंना लोगोफोर ओमफ्राय नै आंनि अनलाया लाथाद्राय जाबाय आरोना मा खालामबावनो फारसेथिं जि सुबाय बिदिनो न' सुबाय माबा माबि मावलु मावा ओंख्रिखौ अरखौ फिसा होदोंमोन होनबाबो लासै बिदि रानथाबलाङोना अनलाया बिदि जाबाय आरो ओमफ्राय आङो लाव लावखौसो मोजां मोनो आरोना एसे मा संनो मा जानो जानानै बेदराबो दंखायोमोन नालाय अनलाखौनो संबाय आरो आंना लोगोफोर अनला संबा साराया गाज्रि जाथारो ओमफ्राय आरोलाय माथोबाव जाखां लोंखां बोरायाबो थांबाय ओमफ्राय आंबो दसे उन्दुनोसै होननानै आखाइयाव लाबाय आरोना लोगोफोर सामफ्रामबो उन्दुयो ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय एल'बेराबो बाहायजायामोन जे हास'नानैसो गारजोब्बाय आङो दहाय फांसेयावनो मोननै खालारनै बे गलाब बे गुफुर थ' बाय बाय लोगोफोर